खुलुमबाय लोगोफोर दिनैसो होनो मोनलायबाय एखमबा खामानि दामानि माबा माबि मावनानैनो सोलाबनायानो जाया आरो लाजिलायलांबायबोलां भाइरेलनो माबानो कल रेकर्डिंनो नंगौना नङाथाय खोथाफ्रानो बिसासो मोनलाय लाङालै आंहा फैना न'फै एसे दावखोना लाग्रोसै बिनि उनाव सावरायनोसै दारमासथिनि है थांसै बाराबा आंना नांगौबा बिसारा उनाव जागोन केमेरा बायनानै सर्ट मुभिसो खालामनो सानदोंमोन आङो साननाया मोनसेबो जाला बिगुरनि बरबाद होननायसो जासिगोन आदि सिथोबा मासि गिदिर गिदिर होयोब्रा स्पिकारखौलाय दारमासथिनि गिदिर गोलाव मानसिफ्रालाय बुङो आरो जेसेबांनाखि बयजोंबो बुंजानो हागोन रायजानो हागोन सावरायजानो हागोन बेनो देरहासार जानो हागोन माने हजम खालामनानै थानो हानांगौ होनना बुङो आरो आंबो बेखौनो सानदों आंबो हागोनसो नामा आंबो बिदिनो सयजगन खाथारनाबो नालाय आङो बुलायनायखौ हले हाथ्रा आङो बिराद लाजियो आं सिगाङाव कमार्स कलेजाव फरायनाय समाव फार्स्ट इयाराव आं जाय सिख्लाखौ फसायदोंमोन प्रप'जबो खालामबाय अके बेबो राजि नाथाय साननै उनावनो बेबो मबाइल बिना होलायबाय सेस आंनो मा जा मा था गैया बेजोंबो गारदोंलां मबाइल होनो हायैनि आंनानो 1200ल' खुनुरुखुमसो बायनो हादों बेखौबा आरो मोनसे खोथाबाव दिल्लीयाव थांनो इण्डियान गेटखौ नायनो होननानै फ्लाइट टिकेट दानलायबाय जि गन्दगल जाना होलायबाय गैया बेवहायबो टिकेटबाबो जों माबाबो जों सेस बहा थांमोनदों साननाया मोनसेबो जाया बेजालजोब इण्डिया गेटखौनो नुबावा आं दासिमबो बिराद बेजालखा सथ' मथ' इउटुबार जानानै मालाबा थांनो मोनबा हामगौ सानदां सोरजोंबा लोगो दिगि जाना जाया नायनायसै आंनि चेनेलखौबो अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर मालाबा इण्डियान गेटखौ इसोरनि अननायाव नायनो मोनो खोमा बयनिबो अनसायनाय मोननानै गैया रावबो लिंबाय बायथ्राबोलै जारलासो माथो होनबावनो नायनायसै थैजासिमाव थांनो मोनबा हामगौ आरो मोनसे खोथाबाव आंनिनो गोरोन्थि सिनेमा खालामनो होननानै 2015 मायथाइयाव जि खस्थ' खालामलायबाय थांलाय फैलायबाय गैया बेवबो उडलेण्ड जुथायासो जिजोबलायदों गब्लंलायबावदोंसो खानाय गोलाव लास्रोलायदोंमोन आङो गैया खानाय सिननाय गुजोबलायदों सेम्फु बायनो हाखा फैसाफ्रानो खुनुरुखुमखासो नालाय लंपेन्ट बायबा गस्ला बायनो हाया गस्ला बायबा लंपेन्ट बायनो हाया जुथा बायबा मुजा बायनो हाया होननायसोहा एक्टर सोलाबबा एक्ट्रिस सोलाबा एक्ट्रिस सोलाबबा एक्टर सोलाबा गुन्दा सोलाबबा गुन्दि सोलाबा होननायसो जाखा सेस साननाया मोनसेबो जाया बेवबो हटेल होनानै जानो सानलायबाय हटेल मेनेजमेन्ट सोलोंहैलायबाय थाहैलायबाय फायखानायानो बेसेबांबा गोजानलाय हस्टेलावबो अयथासार असान्थि लोगो दिगिफ्राबो खिनो ओंखारनाय समाव दोनलाङाब्रा गयदा गोजासो रागा जोंना ब्लद फैलांलाय बिगुरनि सिमसा मावनानै जायालै बिदिखौ होननानै गैयाथाय गैया न'आव मावनानै जागोनलां होननानै थिखादार फिसा फिसौ मावनानै जानो सानलायबाय फाइल फाथ्र बानायलायबाय फाइलानो दावखोनो रोङा जोंना एसे दावखोनोसैलाय दावख्लायफिनसैलाय मा जानोसै बिजोंलाय गैया बेवबो मावनानै जानो हायासैलाय बेरेबो असान्थिखा हावै सेन्देल सिन्थायनो जिजोबलायदों गब्लंजोबदों सेस थाइसेबो गैया गारिखौ साइड खालामनानै मिसलसो लांनांसिगोन एसे बोहैनांसिगोन दुखु सुखु खारनायनि आंना जायोलै जाम्बा जाम्था आंनि जिउ जारिमिनखौ फोरमायबानो जायो नङा होमबा लोगोफोर इसिबां मानि माथा मारियालां मालायनिखौथ' इसिबां मानि हिंसा हुसा रोंखा नालाय आङो नैबेनो थिग आंना मजा नंगौना
दानिया दान्दिसे एसे फोरमायनोसैलाय लोगोफोर। गाव गावनि जिउ जारिमिनखौ लोगो दिगिनि सिगाङाव बुंनो मोनब्लासो गोसोआ गोजोननाय मोनो। गुवाहाटियाव थाहैलायबाय 3 लाखसो खामायनानै लानानै फैनो होननानै बेथनखौ मोना फाग्लासो 3 मास गाहामजोंसो खनसे बुजायो बेबो आद्रा खिद्रासो सोर माबाबाबो थायाखैलां बेयावबो। दोरजोआनो बिराद खममोन आंना बे समाव दासो बुजिदों। जाखा साननाया मोनसेबो बेजालजोब। एबार हले मानिनायाव गैला आङो जा बुजिनांगौ बुजिजोबथारबाय आङो। आहा रेवा खालामजोबनां एबार बबे खामानिबो नायथारनां मावफोरजोबनां। एम्बुआ बबेथिं बारो नायनि। आंना बेफोरबायदि मालायनि पार्सनेल लाइफनि बागै आं एसेबां माने सावरायनो गोसो गैया लोगोफोर। आंना आंनि जिउ जारिमिनखौ फोरमायनो मोनबानो जायो। होमबा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। बाय बाय लोगोफोर।